आंनि नामा लाइमोन नार्जारि आं फकिरा ग्रामनि आरो आं 2010 निफ्राय स्टार्ट खालामदों स्पर्ट्सखौ मानो होनबा आं हाइ जाम्प गेलेयो एथलेटिक्स आंनि इभेन्टआ दिनै बिटिआर खुंथाया गोदान गोजाम गेलेगिरिफोरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ आरो मान बिलाइजों बरायदों मा गोसोआव माबायदि मोनदों नोंथांमोना बेबायदि गोसोआवथ' आं जोबोद खुसि मोनदों मानो होनोबा जों 10 years या 5 yearsनि उनाव जोंखौ लेंहरनायनि थाखाय बा बरायहरनायनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो जे जों आरोबाव बिदि सापर्ट मोननानै आरो गोजौसिमाव गेलेनो दा आङो रेलाव जब मावो आरो स्पर्ट्सआवबो गेलेगासिनो दङ दाबो स्पेसियेलि बिटिआर खुंथायखौ मा फोरमायनो सानो नोंथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय जिहेतु बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिदि खालामबाय थायोबा सापर्ट खालामबाय थायोबा मोजाङै जौगालांगोनबो आरो जेनेबा जों बर' हारिखौ आं सानो आरो मोजाङै बिदिनो माबालांबाय थाथों फैबाय थानाय गेलेगिरिफोरनि थाखाय नैबेफोरबायदि सोरखारनि जाबायदि मान बावनाय बा बरायनाय हाबाफारि फैबाय थानाय दानि गोदान स्पर्ट्सफोरखौबो बा बयस या गार्लसफोरखौ जुदि सापर्ट खालामोबा बिसोरबो आवगायलांनो हायो मानो होनोबा सब प्लेयारानो माबानिफ्राय फैखाया आरो गाहायनिफ्रायसो गोजौ लेभेलाव थाङो नालाय बिसोरखौ सापर्ट खालामोबा गोजौ लेभेलावबो थांनो हागौ जोंनिफ्रायबो बांसिन थांनो हागौ आं बेखौ आसा खालामो आरो दासिम बबेयाव गेलेबोखो आं दा माबानिफ्रायनो स्टेटनिफ्रायनो इन्टारनेसनेलसिम गेलेनानै फैना दं इन्टारनेसनेल गल्ड मेडेलिस्ट आङो आरो नेसनेलावथ' आं गेलेबाय थाखायानो मोनबेसे मेडेल मोननो हाखो दिनैसिम आं बांसिनानो स्टेटखौनो आं गेलेखायानो बांसिनानो जों नेसनेल लेभेलनिफ्रायसो स्टार्ट खालामखायो आरो नेसनेलाव आंथ' दा हिसाब होनो हानाय नङा दङ मेडेला नेसनेलावनो बांसिन आंना बेनोसै आरो इयुं जेनेरेसनफोरनि जायफ्रा नव प्रजन्म गेलेगिरिफोरनि थाखाय मा इनकारेजमेन्ट होनो सानो नोंथाङा जिहेतु नोंथाङा सासे जाफुंसार गेलेगिरि महरै दिनैहाय फोरमान जाबाय आं बेखौनो होननो सानो माने जोंनिफ्राय जा जुनियरफोर दङ बेफोरो मोजाङै गेलेबाय थादों गोजौसिम देरहालांथों आरो बेखिनिखौनो आं बुंनो सानो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।